नै मोसौ फिसा बोरमाफ्रा थांजोब्बाय ओइलाय बोरमाफ्रा ओरैजाय दुब्लि बारि नै बेहा आयु आयु नै जोंहा साहा लोंसै साहा नै दे होमबा साहा लोंग्रोसै जोङो थ' गाइस जों बिसिनावसो दंफैयोमोन मैयानो फैदोंमोन खेबबोनो हायासै मोजाङै गारियाव थारमाने बाइकजों मारै खेबनो जायो नालाय एसे नायहरदो दा बिबैखौ नायनो नागिरदों बियो माइदि मोनदों न'आव फैनानै मोजाङालाय मोनखागोन गासिबो न'आव फैनो मोनबालाय बे बिबैनि न' सना लामाया बिसिनिथिंना दाबो फाखा जायाखै मामि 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 बा सानमुदान फैदों आलदा नुदों गोमो गोमो सकेट नङालै मा मुलिसो आबै आबौआ बैलाय आबौ गोख्लायबाय जोंना एन्जर हग्राया बनाय मैदेर देरखा नोंथ' एन्जर बारसिनग्रायाबो बिदिया मोजांसो जाव बरिया मोनबायबो नै जोंना देन्जार नै मोनबायबो र' लाथो दे बरिया नागिरबावदो होमबालाय दैथुन मोनबाय नै जोंहा एन्जर नागिरबावनोसै बरिया मामि मेरला थानाय एन्जर हमग्राफ्रा नै एन्जर जावग्राया जावजोबासै मानो होनबा टाउन थांनांगौनो बेहा टाइम हास्लाबासै इन्टारेस्ट जादोंमोन मोनहांदोंमोन मेरला दंमोन जावबालाय मेरला मोनगौमोन टाउन थांनांगौनो बेहा बोरो एन्जरखौ नायनोसै दोन नै जावख्ला जाखादों गिदिरथार वाव बरिया जाबाय नै जाथावथाव नुखाबाय रानबाथाय अन्थाइ बाजाब होनसै अन्थाइ बाजाब होगोन ना अन्थाइ बाजाब होगोन नो नानियाबो उन्दुलांबाय आइमोन न'सो दंफैयो नै बिसिनाव जा गोथाव मोनदोंमोन गोसो होनानै एवथारदों एन्जरा मेजेम गैया एन्जरा बोरायनायसोमोन मिस्टार बुंगा मैया हरनि लावजों दाउजों ना ओमफ्राय
अमा जाजेनसै एन्जरखौ जाजेनसै